हाजार करि अनसुंथाइ होनाय जादों जोबोद मोजां बे बिपिएफ सरकारनि दिनाव दिनै आङो दिनै 10 फेब्रुवारि मुङा 2003 मायथाइयाव 10 फेब्रुवारि समाव जे बिटिसि एकर्ड जादों सुक्ति जादों बे सुक्तिया जोंनि थाखाय जोबोद गिदिर आरो मोजां जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे देरगासारनाय स्टेटमेन्ट बियो बे जोंनि बे रायजो राजाफ्रा जेखौनोखि लुबैदों बेनिफ्राय साबसिन एसे मोजांसिन जादों मानोना माखासे जिनिसा जोंनाव जों जेखौ माने मोनहास'वामोन बेखौ गासिबो मोनहास'नाय बायदि जादों दिनै फैयै फैयै दिनै 24तम ना 24 टाइम्स जेनोखि उत्सव बे रंजानाय दिन बा एग्रिमेन्ट उत्सव दिनाव समाव जोङो हदौ गासिबो अल बिटिएडि गावबुरा हन्थानिफ्राय आङो गावबुरा हन्थानि जानानै दिनै नुजाफैनाय जादों बे नुजाफैनायाव आंजों लोगोसे आंनि सतीर्थ गोबां 35 गावबुरा लोगोफोर बिथांमोन दङ बेजों लोगोसे आङो दिनै बेवहाय रंजानाय गोसोखौ लानानै बेवहाय नुजाफैनाय जादों आरो जेसेबांनाखि हारि माहारिफोर दं बिथांमोनहाबो गासिबो बेवहाय ज' फैजोबदों जेसेबांनाखि थांनाय 17 जानुवारि ना थांनाय 17 जानुवारियाव जेनोखि बागुरुम्बा दोहौ जों सारा बुहुमनाङैनो जेनोखि मोनसे सोमावसारनाय बायदि मोसाग्लुंहोनानै बयजोंबो अनसायजादों बेखौ लोब्बा लानानै दिनै बे महा उत्सवाव दिनै बिथांमोनखौबो बरायनाय जादों आरो जाय बिथांमोनहा बैसोआव बाबेनलांनाय बिथांमोनखौबो दिनै मान होनानै सिनियर सिटिजेन हिसाबै मान होनाय जादों आरो लोगोसे गोबां बिदिनो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जेरै बेकार लन हिसाबै 2 लाख करि होदों आरो 10 लाख करि 15,000 करि अनसुंथाइ होनाय जादों जोबोद मोजां बे बिपिएफ सरकारनि दिनाव दिनै जेनोखि नाजानाय आरो बयखौबो बोलोफोरा होनाय बायदि फोरमायहोनानै दिनै बयनिबो सायाव नुजाथि होनाय जादों।